Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। Disclaimer नोंथांमोना जोंनि बे भिडिअ माबाफोर गोरोन्थि दंबा जोंखौ निमाहा होनो हागोन। जाबाय जोब्बाय एसेनोसै। हेलौ राजा नोंथांमोन नोंथांमोनखौ जोंनि बर'टन चेनेलाव बयखौ बरायबाय। आंनि कन्टम गोदानखौ माबायदि नुखो रायजोफोर नै आं नोंसोर थिननाय बायदिखौ लाबाय। नोंसोर नाम्बार 3खौ होनदोंमोन बेखायनो आं नाम्बार 3खौनो लाबाय। नाम्बार 3आ बांसिन फैदोंमोन कमेन्टआव बेखायनो नाम्बार 3खौ लानाय जाबाय। नायदो माबायदि जाखो। दे बेफोरखौ बाद होदो। आंनि कन्टमखौ बाद होनांगौ आरोखि ना आंहा हां लानो मोनला आरोखि ना होमबाना। दे नङालै जाम्बा आं रायलायनायखौसो बाद होनो थिनदों दस्रा रायलायनोसै होननानै। आच्छा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखाय जों दिनै 50k साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। बेनि थाखाय नोंथांमोनखौ खुलुमबाय। नोंथांमोननि अननाय गैयामोनबा जों दिनै बिसिबाङाव सौफैनाय नङामोन। बेनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ। नै नोंथांमोन आं मैया नोंसोरनो लाइट माबा देखायबाय थादोंमोन ना आरो दा माबा मोनसे गोदान ओंखारबावलायबाय नै नायलाय। बे गासिबो देखायनायफोरखौ जों बानायाखै दे रायजोफोर बेखौ जों फेसबुकआवसो मोननाय जादों। खोन्थाखाबाय दे। नै नायलाय दाना फेसबुकआव खालि बिदिनो नुयो गावबागाव बानायनोसै गावबागाव हगारनोसै मा लिरनाय जायो आं मिथिया। नै नायलाय अबाव दंनो मिथिया खिन्थु माबा खारैनिल' ओंख्रि जायोनो वेलकाम टु बाक्सा डिस्ट्रिक्टनो बा आरो नै बेखौ नायलाय अबाय दं मिथिया खिन्थु बुसिनायल' खोनायो वेलकाम टु क'क्राझार ब्लक बा डेन्जारलै। आरो नै बे मोनसेखौ नायबावलाय जिएफनो माहाय दं जाखो मि माहाय फैफ्लांखोथाय आं सिख्लाफ्रा फाग्ला बायदि साइज आमबाय पिपुल बियो दतमा बाजारसो आदैनो बा डेन्जारलै बेबो। आरो नै बेबो अबाय दं मिथिया नाथाय गासिबो नोङो सं नङा संल' होनो वेलकाम टु बर्मा बा। आंथ' जेबो मिथिया मानो होनबा आंना मबाइलानो गैयाबा। आरो नै नैबेखौ नायबावलाय कट आसा कुइसन मार्क एक्जेक्ट लकेशन नाजानु बाट यात कुनियो कर'नाक भय नकरे वेलकाम टु आसाम दादा यो बा डेन्जारलै बेबो। आरो नैबे माबा गोलाव लिरलायबाय हेलौ अबाव दं कुइसन मार्क मिथिया खिन्थु माबा ससे थाबायबानो बरपेटा ससे थाबायबानो बाक्सा मोनो फाग्लासो आरो रावाबो माबा रिमिक्ससो बानलुबो होनो फानलुबो होनो आलौबो होनो वेलकाम टु बरपेटा रड आसोल बा। होनबालाय जोंबो बानायनो हायो बिदिबालाय नै नाय जोंनिखौबो। ओइ अबावहाय दं नोंलाय मिथिया नाथाय खालि सम्फाल' होनो वेलकाम टु बर'टुन। There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I